लोगोफोर आरोबाव बरायबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव। हाय लोगोफोर, आंनि मुङा सोमखोर नार्जारी। दिनै आं नोंथांमोनखौ फोरोंगोन। नोंथांमोनानो बुंहरदों आदा बेकजाम मारै बारो, बे क्लिपखौ मारै बारो। दा नोंथांमोननि खावलायनायाव दिनै आं बेकजामखौ माबोरै बारो नोंथांमोनखौ फोरोंसिगोन। जेरैबायदि आं रोंदोंमोन बे जायगायावनो आं नोंथांमोनखौ लानानै फैदों। दिनै बे जाहैबाय गौरां दैसा। बे गौरां दैसायावनो आं रोंदोंमोन। आं जेरैबायदि रोंदोंमोन आं आंनि रोंनायनि टेकनिकजोंनो आं नोंथांमोनखौ खिथासिगोन। सोलोङैनि सिगां सिगां नोंथांमोनखौ खावलायदों, दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि घन्टिनि सावगारिखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम सौहैयो आरो नोंथांमोना सोलोंबाय थानो मोनो। अके, बिदिबा थौदो सोलोंदिनि। एबा स्टार्ट खालामदिनि। स्टार्ट खालामैनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना गावनि देहाखौ, गावनि मोदोमखौ गरम खालामग्रोनांगोन, जाहाथे इन्जुर जानाया नोंसिनियाव साबसिनो हायै बायदि। माबायदि कुलिं डाउन वार्म आप, बे बुस्थुखौ स्ट्रेचिं आं सिगाङावबो बुंदोंमोन आरो दिनै बुंबावबाय। दा नोंथांमोना बेफोरखौ खालामगोन जेरैबायदि आं खालामदों बेबायदि। अके, दे। बेनि उनावसो नोङो फैगोन। दा बे क्लिप बारोबा नों मा जानांगोन, नोंनि मोदोमा रेजें जानांगोन। दा रेजें जाहोनो थाखाय नों मा खालामनांगोन, नों जेसेबां हायो इसिबां जाम खालामनो सोलोंनांगोन। जेसेबां गोजौ इसिबां जाम खालामगोन इसिबांनो मा बे क्लिप बारनो थाखाय गोरलै जागोन। माबायदि जाम बानायनांगौ आं बे बुस्थुखौ नोंथांमोननो खिथानो सिगां जाम होनानै। अके, अब्ला बानायना बेबायदि बारबाय थानांगोन। जेसेबां गोजौ बारल'गोन इसिबांनो नोंनि मोदोमा रेजें जागोन। दा बिदिब्ला थौदो दैयाव। डिसटेन्सआ जाहैबाय बोरि, बेबायदि डिसटेन्स ला, बेनिफ्राय दै। दैया एक्सुवेलि एसे गोथौ जाबावनांगौमोन आरो सिगां सिगां एसे दैखौ नोंसोर गोथौ नायनानै बानाय, जाहाथे नोंसिनियाव दुखु मोना, इन्जुर जाया। अके, अब्ला गोजौआव थांसै। बेबायदिनो खालामबाय था। हायागौ माने नों जानाय बायदि मोनागौ माने, बेलेन्स मोनागौ माने बेबायदिनो लासै लासै खालामबाय था आरो गाखोदोलाय। अके, दा बेबायदि जानाय बायदि मोनदोंब्ला नोंना जाबायब्ला एसे, दाना मा खालामदो, हाइटआथ' बेमोन, दाना एसे बेनि गाहाय हाइटआव फैदोलाय। थार्ड स्टेपआ मा जाखो दानिया? दहायनिया जाहैबाय बिसिम गोजौमोन, दानिया मा नै जानजिसिम। बेबायदि स्टेपआव फैबाय था आरोखि, लासै लासै खमायबोबाय था बेबायदिनो। अके, दाना बेबायदियाव गाखोदोलाय। अके, अके, बेबायदिनो आरो गाखोबावदो। आरो दाना बेबो जाबायबा, बेखौबो हानाय बायदि मोनदों आरो दाना गाहायसिनाव फैबावदोलाय। अके, दाना थौदो, बेनिफ्राय गाहायसिन स्टेपआव लाबोबावदोलाय। दहायनिया हान्थु लादोंमोन, बे हान्थुखिनि लादोंमोन। दानिया मा जागोन, आदै आदैसिबां गोजौआव गाखोनानै होनो सेस्था खालामदोलाय। अके, बेबायदिनो होबाय थानांगोन, मेंबाबो होसोमबाय थानांगोन। जेसेबां बानायबाय थागोन नोंना एसेबांनो मोदोमा रेजें हालखा जागोन। बानायनायखौ द्रप दोनोबा नोङो मा दिनैबो साबसिगोन। बेखायनो मा खालामनांगौ, नाजाबाय थानांगौ, मेंबाबो होबाय था, साहसआ बारायबाय थागोन। अब्लाना बेबायदि लासै लासै खमायै फैनानै मा खालामनांगौ, दै समान जायगायाव बारदोलाय। दानिया एसे गोथौ नायदो, जेनेबा हान्थुसिबां दैयाव बारनो सोलोंदो। अके, नायदो
आं जेरैबायदि बारदों बेबायदि बारदो अके आं दा दै हान्थुसे जानाय दैयाव थांनोसै नायदो आङो हान्थुसे जानाय दैयाव फैबाय हाया बायदि मोनदोंब्ला एसे गोसोफ्राव गिनाय बै मोनदोंब्ला आंबा खेबसे गोथौआव थांबाव खेदाखिनि जानाय जायगासिमाव थांबाव नोंसोरो नोंसिनि सुबिदा बायदि जास्ट आं टेकनिकखौ नोंथांमोननो खिन्थाबाय आरोखि दा नाय बे हान्थुखिनि बायदिया नोंना एसे मोजां जानाय बायदि मोनदोंब्ला एसे दावखोदोलाय अके आदैसे जानाय जायगा एसे दावखोनानै बिदि समान जायगायाव फैदोलाय अके आरो बेबो जाबायब्ला दानिया एसेबां दावखोहोदोलाय होदोलाय दानिया बेयावबो बेफोरबायदि हानाय बायदि मोनदोंब्ला आरो दावखोदोलाय दानिया बेबायदि जायगायाव होदोलाय आरो गावखौ जुदि जानाय बायदि मोनदोंब्ला आरो दावखोदोलाय बारायनानै नोङो हानाय बायदि मोनदोंब्ला दानिया मा बोरियाव फैदो बोरियाव माबायदि टेकनिकआव फैनांगोन मोजाङै नायना लादो फैदो बोरियाव दा बोरियाव अब्ला नायदो बोरियाव माबायदि टेकनिकआव बानायनांगौ बोरियाव जाहैबाय एक्सुवेलि बेबायदि स्लिप जानाङामोन हाया समान जानांगौ आरोखि हाया दा आं बावनो नोंथांमोननो खिथासै नोंथांमोना बेबायदि समान हाखौ नागिरदो आरोखि जाहाथे दुखु मोना आरोखि दुखु मोनै खायदाजों खालाम लासै लासै बारायबाय था बेबायदि स्लिप जायगायाव दा बानायगोर नोंसोरो हानाय बायदि मोनोब्ला नोंसोर बानाय आरोखि नायदो गाखो दहाय जेरैबायदि खालामदोंमोन दहाय बैयाव दैयाव जानजिसिम लादोंमोन ना थिग बे हायावबो बेबायदि एसे गोजौआव नायनानै जानजिसिमद्रायाव लांनाङा जानजिसिमद्रायाव लांद्राय नाङा बाराद्राय लांद्रायबा मा ओरै नों लेन्डिं जाहैनायाव गोग्लैहैनायाव आथिंफ्रा दुखु मोननो हागौ दुखु मोनैनि थाखाय बिदिनो हाब्रु बायदि जायगायाव खालामनांगोन आरोखि हाब्रु बा बाला मिथिबायना अब्ला नायदो स्टार्ट खालामदो बेबायदिनो आरो बेबायदि हानाय बायदि मोनबावदोंब्ला एसे गाहायाव फैदोलाय दानिया अके नै दहाय बेयोमोन दाना बेबायदि गाहायाव फैदोलाय बेबायदिनो खालामबाय था आरो एसे गाहायाव फैबावदोलाय दाना दहाय बेबायदिमोन बेबायदि गाहायाव फैबावदोलाय अके स्टिकखौ बेबायदिनो बारायबो बेबायदिनो खालामै हानाय बायदि मोनबायब्ला दाना नोङो समान जायगायाव फैदो एबाराव सेस्था खालामदो दानिया समान जायगायाव अट'मेटिकलि नों हालांखागोन आरोखि नों गाव जानाय बायदि मोनदोंब्ला नों अट'मेटिकलि जालांगोन लास्ट अके लास्ट स्टेप बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनाव खिथाहर जाहाथे आरो आं मोजां आलदा टेकनिकजों नोंथांखौ फोरोंनो हायो नोंथांमोना सोलोंदो अके दा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम जाहाथे गुबुनाबो सोलोंनो हायो स' बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो अके बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन जय बर' हारिनि गोजोन्थों